लाखिना हरबाव बरियाखा एकदम माने ओरैबायदि किउटनेस फैदों ओरैबायदि किउटनेस फैदों माने बेयावबो एसे होनां बेनि खौबो रेकर्ड खालामनांगोन खाथियाव लाबोथार मानसिखौ नायबा मानसियानो मोजां जाबा जानाय नङा दा बेकग्राउन्ड मोजां जानांगोन खौबो होनो हागोन ना नों होमबासो जागोन ना कालार खालामनो बास नों दाना एडभार्टाइज होनो होनबाबो हाबाय आरो दै फंबाय जोब्बाय दा लकेसन सोलायनांगोन दायो बबाव दं हा दा बबाव दं ओरैजा खाथियावनो खाथियावनो सोरनाव बै नमन सारमोननाव नमन सारमोननाव